हेलो लोगोफोर दिनै नोंथांमोननो मोनसे इम्पोर्टेन्ट भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअ नोंथांमोननो खोन्थागोन माबोरै आधार कार्डजों आरो पेन कार्डजों लिंक खालामना लानो हायो नोंथांमोना आरो बेखौ नोंथांनि मबाइलावनो नोंथाङा गावनो बानायना लानो हागोन। दसेनि खामानिल' नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबानो थाबाय। बावैसो सिगां गभर्नमेन्टआ मोनसे नटिफिकेसनखौ होबाय आरो बिथांमोना बुंदों दि 30 जुननि गेजेराव जायफोरानाखि आधार कार्ड आरो पेन कार्डजों लिंक खालामाखै अन्नानै थाबनो खालामनानै लादो, नङाबा 30 जुननि उनावहाय नोंथाङा गोबां जुरिमानाबो होनो हानाय जानो हागौ। लोगोफोर नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ सिगांनिफ्रायनो आधार कार्ड आरो पेन कार्डजोंहाय लिंक खालामनांगौ होननानैहाय, नाथाय नोंथाङा दासिमबो खालामाखैबा नोंथाङा बेखौ नायनानै लादो। बेनिखायनो बे भिडिअखौ आं नोंथांमोननो लानानै फैदों आरो बेयाव नोंथांमोननो खोन्थागोन माबोरै आधार कार्ड आरो पेन कार्डजोंहाय लिंक खालामना लानो हायो। बेबो गावनि मबाइलाव आरो बेबो दसेनि खामानिल', नोंथांमोना बेखौ दानो खालामना लाबानो जाबाय। बिनि थाखाय नोंथांमोना गुगोलाव नङाबा क्रम ब्राउजाराव थांनो नांगोन। दायो आं क्रम ब्राउजाराव थांबाय आरो नैबेयावहाय सार्च बाटनाव बेबायदि नोंथांमोना सार्च खालामनो नांगोन www.incometax.gov.in नोंथांमोना बेखौ सार्च खालामनो नांगोन। बेवहाय दानिया सार्च खालामनाय लोगो लोगो बेबायदि इन्टारफेस नुजाफैबाय। दानिया नोंथाङा नैबे गोजौआव थानायाव क्लिक खालामनानै नोंथाङा बेखौहाय डेस्कटप साइड मड खालामनानै लादो। लोगोफोर नोंथांमोना आं दायो खोन्थाग्रोनो सानदों माबोरै आधार कार्डजों आरो पेन कार्डजों लिंक जानायखौ स्टेटासखौ माबोरै नायो आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाग्रोगोन। दायो बेवहाय आं क्लिक खालामसै। लोगोफोर दायो नोंथाङा बेवहाय पेन कार्ड आरो आधार कार्ड नाम्बारखौ होनानै लाबानो जाबाय। पेन कार्ड आरो आधार कार्ड नाम्बार होखांनायनि उनाव नोंथाङा नैबे भिउ लिंक आधार स्टेटासआव क्लिक खालामना होबानो बेबायदि नुजाबाय। नोंथाङा नायनो हागोन इउर पेन डकुमेन्ट इज लिंक टु आधार नाम्बार, माने आंना पेन कार्डआ आधार कार्डजों लिंक जाना दङ। नोंथांमोना बेबायदि स्टेटासखौ नायनो हागोन। लोगोफोर दानिया नोंथांमोननो खोन्थागोन माबोरै आधार कार्डजों आरो पेन कार्डजों लिंक खालामनो हायो। बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना मोजाङै जोबजासिम भिडिअखौ नायलांबानो जाबाय। दानिया नैबे लिंक आधार अपसनाव क्लिक खालामबानो जाबाय। दानिया नोंथांमोना नायनो हागोन नैबे लिंक आधार कार्डनि माखासे अपसनफोर ओंखारफैबाय। बेवहाय नोंथाङा पेन कार्ड होनो नांगोन आरो नैबेयाव आधार कार्ड नाम्बार होनो नांगोन आरो नैबेयावहाय नेम एज पार आधार होनदों। बेवहाय माने नोंथांनि आधार कार्डआव जा नाम दङ जेरैबायदि दं नोंथाङा बेखौ होनो नांगोन आरो नैबे गाहायाव मबाइल नाम्बार होनो नांगोन। दायो आं बेवहाय पेन कार्ड नाम्बारखौ होबाय। आरो बेवहाय आधार कार्ड नाम्बारखौ आङो होबाय। दायो बेवहाय नोंनि आधार कार्डआव जे नामा दं बेखौ बेवहाय टाइप खालामना होबानो जाबाय। नायबानो जाबाय, आङो होगासिनो दङ। बेनिफ्राय नैबे गाहायाव मबाइल नाम्बारखौ नोंथाङा होबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथाङा नैबे मोननै अपसनखौ क्लिक खालामनो नांगोन आरो बेनिफ्राय नैबे लिंक आधाराव क्लिक खालामदो। अब्ला नोंथांनि होनाय मबाइल नाम्बारावहाय भेरिफिकेसननि थाखाय मोनसे OTP थांगोन आरो बे OTPखौ नैबे खथायावहाय नोंथाङा बसायना होनो नांगोन। दायो नायदो आंनाव OTP हाबफैबाय, आङो बेखौ बेयाव बसायना होनोसै। OTP होखांनायनि उनाव नोंथाङा नैबे गाहायाव क्लिक खालामना होबानो जाबाय। दानिया बेयाव नुजाफैबाय नै लोगोफोर इयर पेन इज अलरेडि लिंक टु गिभेन आधार होनना बुंदों। बेयाव आंनि पेन कार्डआ अलरेडि आधार कार्डजों लिंक जानानै दंखायो, बेनिखायनो बेयाव बेबायदि देखायबाय। मानोना आं सिगांनो आधार कार्डजों लिंक खालामखादों, नाथाय नोंथांमोना बेयाव गोदानै लिंक खालामबा नोंथांमोननियाव बेयाव बेबायदि नुजागोन इयर पेन कार्ड हेज बिन लिंक्ड विथ आधार कार्ड साक्सेसफुली।
लोगोफोर नोंथांमोनाबो थाबैनो आधार कार्डजों पेन कार्डजों लिंक खालामना लाबानो जाबाय आरो लिंक खालामनाय लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना थाबैनो खालामनानै लायबानो जाबाय। आरो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायनाय नोंथांमोना दाबोनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै लाइक साबस्क्राइब खालामदो आरो हायोबा लोगोफोरनो शेयार खालामदो जेन' आंनि बेफोरबायदि मोजां भिडिअ लाबोयोबा नोंथांमोना सिगांग्रो मोननो हायो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लाभ इउ अल।